मानायसोलाय नावनै ओरैबायदि खस्थ' ए सालायबायानो माथो गैया माबायदि होथेयो थामा हो लागाव माब्ला मोनहैगोन जोंलाय लैथोनि रुगुं बरिया सफैबायलै लैथोनि रुगुं फैबाय नै ओरैबायदि खस्थ' नायदो दैबानाजों जुजिनांगौ जोंहा बोनखांखायोना माथो एसे बोखोनाङायना औ दैलांबायथाय ओरैबायदि खस्थ'लै आयै जोंने माला दालां जानांगौ जाखो लानिलै मोनसे दा बेखौनो फेसबुकआव आपल'ड होनायसैलायलै खेब सालाखौ उल्था होलायनानै बोखोनांगौ नै खोमसिसो नुखायो बेबायदि हाननांगौ आरो बेबायदि गंफा हानजोबनांगौ आरो बै रुगुंनिफ्रायसो ओरै नाखौ बोखानांगौ सोनानैहाय आरो बेयाव खनसे हानबावदो फैबावदो आरो बैनिफ्राय खनसे थिखोबावदो